फ्रेंड्स हरदांसां चेनेलाव बयखौबो बरायना लाग्रोनाय जाबाय आंनि गोदान मोनसे भिडिअआव गिदिरफोरनिसिम खुलुमनाय उन्दैफोरनिसिम अननाय होना भिडिअखौ नायलांगोन होनना आसा खालामबाय आं कलेजाव प्रग्राम दङ बेखौनो नायनो थांनो नागिरदों जोङो आंजों लोगोसे नायलांबाय थादो भिडिअखौ चेनेलाव गोदानबा साबस्क्राइब आरो लाइक कमेन्ट होनानै गालांदो थ' होमबा भिडिअखौ स्टार्ट खालामसै भिडिअखौ नायलांबाय थादो जायगाखौ बैसागुनि फट' लानोसैनो दसे थुलुंगाफुरियाव कलेज थाङिनि सिगां एसे माबा बुंलाय दे आं एसे फट' लानो नै एसे हाबफैग्रोबाय कलेज थाङिनि सिगां थुलुंगाफुरियाव फैब्रा दे मा लाजिदोंलाय नोंखौ नोंखौ दा पानि टेप खालामगोन आं Yeah, boy. Mama bunyi sedami guys. Komjar lagi. Deh, ani sini. Channel channelखौ सापर्ट खालामनानै होदो लोगोसे लाइक कमेन्ट साबस्क्राइब खालामनानै होदो लोगोफोर अननानै फायनो आं मा होनबावनो साबस्क्राइब आरो मिथिखायोना नोंसिनि औ साबस्क्राइब आरो शेयार खालामना होदो लोगोफोरनो आरो लाइक हरदो बिदिनो नायलांबाय थादो भिडिअखौ जों दा कलेज मोना थांथ'वाखै आरो ना थुलुंगाफुरावसो दङ थांसिगोन दसे थानानै फट' लानाय जों बैसागुनि नामाव आरो ना गामसा गैया लंपेन्ट जोबसो नै ओमफ्राय मालायफोरा गामसा गाननानै फैजोबदों सेस कलेजाव जोंना लंपेन्ट गोजासो हाबनो मोनामोन ना एसे बेरायनो फैबाय गोबावसिम ना लोगो मोनलायैया बेरायनो फैबाय थुलुंगाफुरियाव थ' नायलांदो भिडिअखौ इन्टारेस्टिं मोनोबा लाइक आरो कमेन्ट साबस्क्राइब खालामदो मोनफैलायबाय नै जायगाखौ मोनफैबाय नायदो दानिया जों गोजौआवसो दं दे गोजौआवसो दं गाहायाव थांथ'ला Salah nadang gimana? Sekelabra nih. Gaudang udah dan sekelabra kau. Setelah sekian gimana? Lidi balik. 1, 2, 3, start. Gila. Dia apa ini? Start. Jangan start dulu. Godan masjid sampai dana. Ready siapa ya? Ready guys? 1, 2, 3, go! Belai. Aiyah. Alai, saya boleh geratar. Saya malah boleh geratar. माबायदि मोनदों नायनानै आसोलफोर बैसागु मोनखाबायना बैसागु मोनखाबायना गोसोखौ
फैनानै आरोना बाव फैनानै बैसागुसो मोनबावबाय आरो देलाय मालाय एकदमबारे बैसागु मोनदों गोसो नायनायावथ' समायनाबोमोन एकदमबारे दैदा गोजौबायना मोनदोंमोन नैया सोरबा गान खनगासिनो दं सिंगारा सानैबो लागायखायो लामा मोसाबाव सान्दुं गोसाथार गायाव थांला जों गोजौबायनो नायगासिनो दं हरनि दानिया स्टार्ट जासिगोन नोंलाय बोलो दंलाय नोंहा रेडि लागाय Hudar, uri. Lai. 너네 가크라자고 형이 사역사월이 Jangan korang lagi betul. Boleh silver. Rijat terke. Ada soman sih. Dia apa belum namanya? Oh, jangan baca jauh dah. Gila. Oh, mama tu ni sini saja. Oh, ni. Nah nggak sih? Bude. Udah. Iya. Lah dah. Lai sini tengok lagi ni. Hari jaga sebelum pesan yang lain.